92 82 ni simi ang khaimat tu 82 ni bisete ka tabu hijabo sana thaka ke 36 37 38 বছর কমই চখা এই আপনি বাগৈ আং খাবাই কাই ব্রাহ্মণ আং প্রতি বছর বছর হংকা অর খায়া ফান উ জায়গা খাইও হাইকা বা নকো রগো খাইও ই আবা হাইতা जे थाइयो नोंथांगैयाव बाहायके ब्राह्मण खायतंनि बिसिङाव कोनो प्रब्लेम दंगोन नखै प्रब्लेम तो कुनो नखैया बरसानो ताइबो साजोबो नि माता कबर गयबो सावो कगवानै बेबो सावो इ आबा हाइता गा बुङै बिसिंतै कुनो प्रब्लेम नि बिसिंतै बर आनो साख्लायाता नोंङो बाहायके फुजाव आमा असमताइनि बिसिंतै नोंङो बाहायके ब्राह्मण नों माने बिसिंतै दिनि खावले बो बाहायके फिल खायनो आं मतामति जे आमानो खायमाने का आं मतामति आनि खाव बेलेखाते आं हामजोंमनि बिसिंतै आं बनो खायो नि माने खबरता एने नों बिसि बोसोर खामाय खायमाने आं आबा हायके खायमाने के हिजाबो 82 नि सिमी 82 83 नि सिमी नखमानि जे ताबो फुजानि तरफतै जे कल बागानर थायो जे नायखलनि क्लाबनि बिसिंतै जे खाजगै दंगो सिगले रक्त ताबो द्राग बाय अनेक खबर जाक नोंका आबनि बिसिंतैले नोंथां मेसेज होनानै मुसुं नों आबो बने बिसिंतै आबो तो आं साना थाइया जे हामजामनि बिसिंतै बर जदिन आ उइस खाजा हंगांके आबुनि बिसिंतै बर जदिन ताकलाइन जा खालिते बेसेनर नन तु नाय इ आबाके बर नकै मानता इ आबाके बेनि सिनिमु आनि सिनिमु नको खांखांके अर हंका तो आनि बसा अक्रानि बिसिंतै सामिरिनि बिसिंतै अक्रा तंगो जामायना परफुल देव बरमा बर कानो तुबै बर अर आनो सिनिमु बिसिंतै बर रखा फुजावां मा खायजा इ आबाके बाइके ओ फुजारावगो फायै नों तामु खायनानि फायकेया बहायके निनि खावान सुमुंगै माने नों फायकेयाबो किसो सायखागोन जों हंका तो कमिटिनि थेके अर तंजा फुंनि थेके न सिनि दायित्व हंका तो प्रसादक सनामनानि प्रसादक आकुइ सनामै आकुइ रेडि खायदेनानि हंका खेसरि रक संनानि याबो हाय सिनि थानिखो जगो रजांना याबजेरक दायित्व याफाल जाक्ता संना नों बिसि बोसोरले अबाके मा दं ताबो बाइके जे 3 बছর नंखा 3 বছর हंका 3 বছর न खनसो काताइको गताबो फुजानि तरफतै तो इको तिनिनि सिमितो नायानि न माने चलिजाक नों तो काम असमताइ न गो सिखले हायका बुरा बुरि रङ जतन सराय खानाय रङल नोंथां क गोसाना मुसु क गोसानमानि हिके तो जतन सिनर फायै नायफै बायदि सिनमताइ गासा मलां समनि बहनजा गया yang समनि क जागा जतन न कबुगो फायनाय फायदि हनैता बेनिनि सिनिमु आनि मुंखै प्रिया देवरमा